लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैहाय आंनि हिन्जावनि स्कुटि गोदाननि पार्टि फिसा दं लोगोफोर बेवहाय जों सानै साथामसो लोगोफोर लिंहरदों बिसोर दा फैगोन दासिमबो सफैथ'वाखै नै ओमफ्राय जों केकबो हागोन आरोना बे स्कुटि गोदाननि नामावहाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम लाबानो जाबाय आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ जे साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय 100K जाथारसिगोन लोगोफोर आया मा केक जाखो बेलाय गोमोमोनो मा केक मिथियागौ नों मिथिगौ ना मिथिया माजों बानायनाय रसमलाई केक रसमलाई केक गोथाव मोनजागोन होनब्लालाय दामि केक आरो नै रिथिं दंबावसो लोगोफोर नै गोथाव जानोसै रा दिनै जोंना दिनै केकआ मोननै जागोन लोगोफोर नैबे रसमलाई मोनसे ओमफ्राय मोनसे मानि मेंग'नि वाव नै लोगोफोर केक मोनसेनि डिजाइना जाबाय एसे बिदिनोसै फिटिं दे नै वाव मोजां नुबाय ओमफ्राय दाहाय मोनसेखौ देखायनोसै दे लोगोफोर दाउ हांग्रा लांफैदोंमोन लोगोफोर जोंनि नैबे दखाननि न'आवहाय फंबाय सेंलाया ओरैहाय नै ड्राइभार ओमफ्राय नै नायदो दाउ हांग्राया आखाइ फारसे होलायगासिनो बेसेबां खस्थ' लांफैनांबाय नै ओइ मोना थाखो स्कुटि गोदाननि पार्टिनि दावहांनो नागिरदों ओइ लासै रा ओइ लासै बोरबा दांग्रा ओइ गिदिरलै ओरैबा नैबे ओरै ला साजों औ बेजों ला अयनायखा ओइ ओरै बान्दो लांलै नांथानाय मोनफैबाय जोङो दायो नै न'आव दे दोनदोलै आइदैलै साजोबबाय आइदै आइयो गोजा जाबाय नै आथिङा आंनिया आथिं नै दोलाबोजोबबाय सेस गारनांगौलाय होखाबाय देग्रि हांनायसै वेलकाम गाखोनो हाया गाखोहोयो वेलकाम प्रबेस फंबाय माबोरै वेलकाम नानि वेलकाम फंबाय प्रबेस फैदो जिरायफैदो दाउ हांगासिनो दं लोगोफोर नै दाउ नै अनानै जोंहा जाबाय थादोंमोन सोर फोजोंखो होनोमोनलाय मनिसनि गोलफ्रेन्डआ फोजोंबाय अनाखौ माबोरै फोजोंखो गावसोर मिथिगौसै आरो ने नामा दे फैदो सिख्लाफोर केकआ नै लोगोफोर बेसपा हागिसालाय जानो लुबैना माबा सोलायलायो मा होनो बावलायलांबायसो थौ हायनोसै चलो हाग्रानि केक जाग्रानोसै बिदि फंबाय जागोन सासे मोनबावनांगौ मा होनो मोनसे गैलालै सोर हाय थादो दे ओरैहाय बेनिसो हेपि बेसपा गोदाननि बबे बाजायाव नाखै नै बाबायाव नै दानि बोरैबा जाबाव माबाखौ जायो रोंखायासै ओइ केकआ मोनसे दाहासैरा केकआखौ दाहासै दि बननि ओमफ्राय जाबा फैजाया बे आइसा माबाया हादो दे मबेखौथ' जायो मबेखौथ' दोननो फैलाय दे हादो दे बेसपा गोदाननि जादो दे जादो दे मेल'
दा हाखांबाय लोगोफोर केकखौहाय ओमफ्राय ओरैहाय दावहांगासिनो दं बे दावहांनायखौ जों दा जागोन आरोना माबायदि केकआ बन्दु माथो अमा गुन्थुरसो बायदों रसमलाई बेखौ जाखैया दाबो बेखौ जाग्रोनि आं दे दे नानिनो हरदो दे नानिनो हरदो हनै हानानै माया जानो मा नाम होनो ब्लुथुथआ बेखौ मा होनोमोनथाय आं मिथिले बे मा बुस्थु औ बल्दार नङालै क्रिम बान हिन्जावारि साहा फुदुंगासिनो दं ओमफ्राय ओरैनो आसोलफ्रा बा जाबाय दा लाहार फाहार विंस चिकेन विंस जाजोबबायबो नामा थोआ लायो थोआ दे मोनबाय ओमफ्राय फानलुआ थाइथामल' आलुआलै इयो ओरै जालायगोन दा नै जाथियानो गोगोम जाखायो गोसानो बेदर बिजिरगासिनो दं नै सामब्राम होगासिनो दं मिलौआ ओमफ्राय नै आंनि हिन्जावा केक रानगासिनो दं आरो मनिजों हौवानिजोंल' होनसै बेखौ दोनसै बिसिनो होलाय एसे जाखाबायना दे रसमलाइखौहाय गोथाव रसमलाइया दिनै आग्लायहोआलै जों माखौ आग्लायहोआ जों निहिमिया दोनलांबाय निहिमिया इमान बैसागु जानानै जोंखौ मा थारजों दोननाय नोङो लुबैहोगासिनो नोंखौ एडभान्स बैसागु जाहैनानैहाय लगायनोसै जानोसै आरामनो